Welcome back guys. तो दिनै जोङो आरो फैफिनलायबाय गोदान भिडिअजों स' सिगाङावनो आंनि JADJ YouTube चेनेलाव गासै YouTube नायगिरि नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। थ' जोङो दिनै आरोबाव गोदान मोनसे टपिक लानानै रायलायनि। टपिकआनो जाबाय माने पपुलार जानाय जि जों व्यक्तिगत जिबनाव सोरबा सासेखौ बाहायनाय टपिकआनो जाबाय माहाजन। हठात गोसोआव फैबाय महाजन बेखौ लानानै जोङो दिनै सावरायनि। जोंनि गामि गाला एबा जोंनि आसामाव गोबां बे खोथाया माने बयबो बाहायो ना। जोङो खाथि खाला गामियाव सोरखौबा नुहैब्ला एबा सोरखौबा नुबा माहाजन खुलुमबाय होननाय बुङो ना। स' जोङो बेनि बिसय दिनै रायलायनि। बे बाथ्राया बिसिबां माबायदि सैथो एबा माबायदि जाथावथाव। जोङो महा आरो जन बे मोननै सोदोबखौ बेयाव नुनो मोनो। गोबां मानसिफोरा सानो माहाजोन बा महाजन होननाय लगे लगेनो गोबां बिनियाव धन सम्पति दङ ना। गोबां धन सम्पति एबा गोबां बिनियाव रां रुफा एबा बायदिसिना गोबां सम्पतियानो बिनियाव दङ जों बेखौ सानो। डाइरेक्टलि जोङो माहाजन होननाय लगे लगेनो बेखौनो सानो। खिन्थु जोङो भितरावहाय नायनानै एबा बिजिरलायब्ला जोङो मोनो महा आरो जन। जना जाबाय मानसि आरो महा होननाय लगे लगेनो बे गिदिर माने गिदिर मानसि बा गिदिर माहाजन। खिन्थु बे जनखौ जोङो नायबा मोनो बे जन होननाया बोरैबायदि जायो होनब्ला जन होननाय लगे लगेनो जोङो महाजन माने बिनि आगा फिसा उनाव सिगाङाव अनेक बिनि जों गोबां मानसिफोरा बिनियाव दङ आरो गोबां मानसिफोरा बेखौ सिनायो एबा गोबां मानसिफोरा बेखौ मानियो ना। बै मानसि जितुनोखि बिनि आगा फिसा सारिउफानि थानाय मानसिफोरा बिनि बाथ्राफोरखौ लायो एबा बिनि बुंनायफोरखौ लायो आरो बेखौ मानियो। सासे सैथो मानसि सासे मोजां मानसि होननानै मानिग्रा बिनि आगा फिसा जा सारिउफानि थानायफोरा गोबां थानायखायनो महाजन। गोबां मानसि बिनियाव दङ, गोबां मानसिफोरा बेखौ सिनायो, गोबां मानसिफोरा बिनि बाथ्राफोरखौ लायो, बिनिखायनो बियो महाजन। बिदि नङा जे सासे माहाजोना सोरबा सासे मानसिजों सोरबा सासे मानसिजों गोरोबना थायाब्ला, सोरबा सासे मानसिजों गोरोबलायाब्ला बे बोरै महाजन जानांगोन। महाजननि सोदोबा होमबा बोरै मिलायगोन साननानै नायदो ना। बे माने सैथो मानसि, बे सैथो बायदि सोलिनायखायनो बे बिनि खाथि खाला थानाय मानसिफोरा बेखौ मानिनायखायनो बेखौ महाजन होनना बुंदों ना। सासे महान मानसि, बे महान मानसि। स' हठातनो आङो बे सोदोबखौ गोसोआव फैनायखायनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय। स' नोंथांमोना बे सोदोबनि ओंथिया आरो दस्रा दंबावो नामा आं बेखौ मिथिया। खिन्थु आंनि गोसोआव जि सानदों ना, दहाय एसे आवगायावनो सावरायदों माने गोजान जायगायाव थांनानै इसोर गिदिर मानसि माहाजनजों नोंसोरो जायगा होजायाबासो होनना बुंदों आरो ना। दङ जोङो बे संसाराव गोबां मानसि दङ बिदि। नाथाय बे महाजन होननायखौ बे सोदोबखौ जायनि गोसोआव बुजियो एबा मिथियो अब्ला बे संसाराव थानाय साफ्रोमबो महाजना जे सोरखौबा
जायगा होआ एबा सोरखौबा सोरजोंबा मिलाया सोरजोंबा रायलाया बि नङा दा बे माहाजननि सोदोबखौ मिथिब्ला खिन्थु बियो गासैखौबो जायगा होगोन ना आरो मिलायनो कसिस खालामगोन खारन जाय माहाजन मानसिया महाजना बेनि खाथि खाला एबा मानसिफोरजोंनो जुदि मिलायाब्ला अब्ला बोरैथो बिनियाव माहाजना थाखो ना बोरैथो बे माहाजन सोदोबा थाखो बेनिखायनो होनदों आङो बे महाजननि सोदोबा बिनो बिनि सारिगिदिं थानाय मानसिफोरनि जिथुनिखि अननाय एबा गासै माबाफोरखौ बियो मिथिनायखाय बियो महान माने महाजन बे जना बिनि खोथाफोरखौ मानिनायखायनो बे महाजन स' दिनैनि मोनाबिलि समाव आङो बे सोदोबखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय स' गोबां नोंथांमोना बिनि बिसय मिथिगौ जानो हागौ स' आंनि साननाय बायदिब्ला बै माहाजोन होननाय सोदोबा बेनो माहाजोन मानि थाखाय माहाजोन धन सम्पति थाखा फैसा बेफोरनि थाखाय नङा खिन्थु माहाजोना सोदोबा मोनसे गिदिर सोदोब ना बे गिदिर सोदोबानो जाबाय जोङो खाथि खाला थानायनि मानसिफोरजों बे माहाजोन होननानै गिदिर गोजौआव दोननाय सोदोब ना बे नङा जे बियो माहाजोन जानानै बे माहाजोन सोदोबखौ मोननायखाय माहाजोन सोदोबखौ मोननानै गाज्रि माबायाव इउज खालामनाय बिदि नङा खिन्थु बे सोदोबा मोजां सोदोब सासे मानसिखौ जुदि माहाजोन होनोब्ला अब्ला जोङो साननांगौ बाब बिखौ माहाजोन होनदों माहाजोन माने बिनियाव गासै मानसिफोरा बेखौ मानियो महान माने मानिनायखायनो बियो माहाजोन ना स' लोगोफोर दा जोङो माहाजोन सोदोबखौ लानानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै बे भिडिअखौ लाबोबाय स' नोंथांमोना मा साननाय नङा आंनि साननाय मथे लोगोफोर आंनि साननाया बेसो नोङो जुदि आंखौ माहाजोन होनदोंब्ला आङो बे माहाजोन होनग्राखौ सामलायनो हानांगोन ना बेल' नङा बे गासैयाव जोंनियाव सारिउफाने थानाय मानसिफोरजों जोङो मिलायनो हानांगोन अब्लासो आंनियाव बै माहाजोन होननाय सोदोबा आंजों मिलायगोन बा नोंजों मिलायगोन ना नाथाय जोंनियाव धन सम्पति थाखा फैसा थानायखौ जे आङो माहाजोन बेखौ होना माहाजोन होननाया जोंनि सारिउफाने बे मानसिफोरा बेयाव थानाय मानसिफोरनि गासै माबाफोरखौ नांगौफोरखौ एबा माबा माबि हेफाजाबफोरखौ बियो होनो हायो ना बियो होनो हायो आरो बै होनो हानायखायनो दिनै बे महान होननाय सोदोबखौ बै सासे बेक्तिया मोनदों स' जाया बे माहाजोन होननाय सोदोबखौ बाहायजादों स' बे बेक्तियाबो दिनै साननो गोनां आंखौ दिनै बियो माहाजोन होननानै मोनसे उपाधि बायदि ना मोनसे टाइटेल होनानै बियो आंखौ गाबज्रिदों बे टाइटेल होनानै गाबज्रिनायखौ बियो मान होनो रोंनांगोन आरो दिनै आङो बे सोदोबखौ लानानै आरोबाव खनसे होनबावबाय बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय स' डाइरेक्टनो आं नोंसोरनियाव सोंनो गोसो जायो माहाजोननि ओंथिया मा थानांगौ एबा सोरबायदिखौ माहाजोन होननांगौ आरो मानो होनजानांगौ नोंथांमोननि कुइसन खालामहरनाय थाबाय माहाजोननि ओंथिखौ गावबा गाव गोसोनिफ्राय गावबा गाव गोसोआव मा सानो स' नोंथांमोना कमेन्टआव जनायहरनो हागोन नोंसोरनि साननाय मथेब्ला माहाजोननि ओंथिया मा जायो
स' डियार्स लोगोफोर दिनै मोनाबिलिनि भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नाय जाबाय स' फैगोन भिडिअआव आरो थाबैनो लोगो मोनगोन स' टाटा बाय बाय गुड नाइट